दा जोंनिया डाइरेक्ट फैसाल' नागिरो जै 18 बोसोर प्लास जाबाथाय सोरबा स्कुल गारबाथाय डाइरेक्ट फैसा नागिरो फैसा गैलालै फैसा नांसिगौ खामायनानै मबाइल बायनांसिगौ बाइक लानांगौ नैबायदि सानो आरो माने सोलोंनायखौ साना लेखा गारबाबो जोंहा सोलोंनो गोबां खामानिफोर दं मावनानै जानो थाखाय नङा होमबा नोंथाङा जुदि खेबसे फेल जादोंबा खेबथाम ट्राइ खालामबाव मानो होननानै बुङोबा फेल जानाया जोंखौ माने फोरोंनायसो जायो नङा होमबा मोनसे एक्सपिरियेन्ससो होयो माबायदि जाबा माबायदि फेल जायो खामानिया माबायदि जाबा साक्सेसफुल जाया स' बेखौ नोंथाङा एक्सपिरियेन्ससो मोनो आरो ट्राइ खालामबाय था जेब्लासिम जाया जेसेनो ट्राइ खालामगोन एसेनो नोंथाङा एक्सपिरियेन्स जागोन हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरो फिन खेबसेबाव बरायबावबाय दिनैनि आंनि गोदान ब्लग भिडिअ'आव स' गाइस आं दा दंफैयो गुवाहाटीनि सिला पार्किं होननायाव पार्किं बियो ओरैनो अखा हागासिनो दिनैसो हादों दै बिराद गोबावनि उनाव गुवाहाटीयाव अखा माने एसेल' थाइफ्रिज्राङो माने एसे गोलैनोसै ओमफ्राय खोमसि जाजोबसै हानो बायदि बिरादनो ओमफ्राय हाया दिनै हराव बिराद मोजां अखा हादों बावबो सिजोबलायदों नै दा बे माने बे खोरखिखौ फांबावदोंमोन नालाय बे जालिल' माबानानै थिखोनानै दोनदों बार हाबा बेखौ फांबाथाय बेनि थाखायनो दैया हाबजोबदों फात्ता मोनासै आरो उन्दुनानै बाहाय सानथाम जाबाय आं दिनैजों सानथाम जाबाय बिनिफ्राय सकि गेटनिफ्राय मन्जुश्री होननाय मोनसे कम्पानि दं बिनिफ्राय लड जानानै फैदोंमोन मार्क' होननायाव खालि जागोन बेयावनो एसे आवगोलाव बिनिफ्राय 1 किल'मिटार जायो ओंखायनो पार्किंआव दा दंगासिनो दा कम्पानि खाथियाव पार्किं खालामनो होआ दसेबाबो आरो बे गौरीपुर एरियायाव नालाय बे सिला पार्किंआ बेहायनो पार्किंआव दोननांगौ दा सानथाम जाबाय बेयावनो दङ नै माबायदि पार्किंनि हालोदा नै एकदम हाब्रु ओमफ्राय बाथरुमफ्राबो लेथ्रा उफाय गैया दा दोननांगौ जाहैबाय दा दिनै खालि जागोन ना जाया मिथिया 11 थारिखआवनो लड जादोंमोन नै दिनै 13 थारिख जाबाय 13 आगस्ट ओमफ्राय 15 आगस्टबो फैगासिनो गाबोन आं न'आव थांगोन गाबोन 14 थारिख आबौनि सारादुबो दं गाबोन मोनस्लाबहैगोन ना मोनस्लाबहैया मिथिला दिनैनो टाइम मोनोबा थांनो माने दा खालि जायोबा मोनायावनो ओंखारलांनोसै आं दाखालिनो बुंना दोनखादोंमोन मालिकखौ मा होनोलाय बिदि सानथाम गाहाम जुदि खालि जायालासिनो जिरायबाय थायोबा एफा खाथि जेनेबा 5 किल'मिटारल' बिसिम 5 किल'मिटारनिफ्राय माल लाबोबाय दा खालि खालामा बेखौ माने गावसिनो नांगौखौल' खालि खालामो कम्पानिया बेबायदिनो दा बेहायनो पार्किं खालामनानै दोनदों बाहाय ओरै सोनानै दोनबाय डाइरेक्टनो बेक खालामनानै ओंखारजायो ओमफ्राय दा बेफोरथिं दोनोबा सोलाय मालाय गावखौलाय फासलाय खालामबाय थानांगौ मानो होननानै बुङोबा गोबां गारि हाबबाय थायो जायगायानो थोलायलाय आरो पार्किंआव एकदम दिल्ली सिल्लीनिफ्राय गारि फैयो नै बेफोरो बेंगलनि नाम्बार बिसोरो बेंगलनिफ्राय फैनाय ओमफ्राय जोंनिया बाहाय गंनै दंबावोमोन साननै जाबाय बिसिनाबो मा होनो बिसिना खालि आरो गारिया लड जायाखैमोन दासो थांबाय लड दङ दिनै साननै जिरायनानै दंमोन खामानि गैयैखाय ओमफ्राय नै बैबो जोंनि माबा ट्रान्सपर्टनि नैबे गंसेया बेबो लड दङ बेना खालि जासिगोन दां मालाय फुरानाफ्रा खिन्थायाना अबे माला सानसेनो खालि जागोन अबे माला जाया बिसोरथ' मिन्थिखायो फुराना ड्राइभारफोरा बेखायनो बे लडखौ जाबाखै आरो बिसोरो आं जाबनानै लाबोबाय खाथियाव माने खालि जागोनदां नंबाय दा खालि जायासै सानथाम गोदोनानै थाबाय दिनै थाबैनो खालि जायोबा दिनैथ' थाबैनो जानांसिगौ सानथाम जाबायना आरो सानथामनि बाराबाथ' माब्रै जानो सानथामनि बारा जेरावबो माने थाफेरना सानब्रैबाथ' गैला आरो एकदम बरबाद लसखा माने पकेटनिफ्राय जानाय जाहैबाय सानब्रैबाथाय माइरं बायदिसिना इसेबां दाम मालिकआथ' होदेरबायबो थाया दा मोखांबो सुवाखै मोखां सुनोसै ब्रास खालामसै ओमफ्राय मैयानि ओंखाम ओंख्रि दङ जानोसै थाबनो थाब जायाबा मोनामगोन लामानि हालोदा नै पटानजलि माबायदि हाब्रु जायगायानो गैलाया नै पार्किंआ दोननो आजां गाजां गारि फैयो माने
सप्तासे गाहाम थायो सोरनाबा सोरनाबा खालि जाया नै बेफोरथ' बिराद गोबावसै बिदिनि थाखायनो जायगा मोनलाया आरो कम्पानिफ्रा गावसिनो नांथारगौखौल' थाब खालि खालामबाय नाङैखौथ' गैया खालामा खालि ओरैनो सप्तासे गाहाम सानथाम सानब्रै फज'नानै दोनबाय गारिखौ बिराद हारामि सुतिया बे कन्टेनार लाइनाव बिनि थाखायनो थाब खालि जाबाथ' दुगैग्रा जि सुग्रा बाथरुम नै बाहायनो लामानि हालोदा नै मोनायावथ' बिराद रिस्क जायो माने बाहाय लान्जाय गोलावफ्रा बुजिबायना जिबौफोरा फैनो बिराद चान्स थायो आरो हाग्राना ओरैबो बेफोरखौ साफा खालामजायो इसिबां फैसा मोनो नायलाय माबायदि दैबो फैबावालाय दै थाया मोना बेलासिबाथाय बेफोरखौ साफा खालामजायो मा होनो दाम्पार मोनसेसो ग्रेभेल खोलैजायो बाहायबो गारि थाफैनो हायो आरो इसिबां फैसा मोनो 300 थाखा 250 थाखा गंसे गारियाव 10 थाखाफ्रा 300 ना 250 थाय जोंनियाथ' 6 थाखाया 200 थाखा 12 घन्टायाव गैयाबाबो 6-7 हाजार थाखा दिनाव हाबो आरो बेनाव मोनाबा बाहाय खोमसि दरसि जाजोबो मबाइल टर्च सुनानैसो फैनांगौ एफा हाग्रा रिक्सआव बाल्ब गंसेखौनो होबावा नै हल्दार दंजोबो बाल्बखौनो मोनसेखौनो होबावा माबायदि बिसिनि जाथिया दा बे आरो ड्राइभारनि लाइफआ माबायदि माने जिखुनु गारि थानो जायगा मोनबानो जाबाय होननायनि पार्किंआवबो आरो कम्पानिफ्रावथ' रेसपेक्ट खालामखाया जेबो सैमा बाहायखायो नोंथांमोनहा नुगासिनोखा माबायदि आरो जायफोरा फोथाया नंखाय सानदों बिथांमोनहा सोंनो हागोन खाथि खालाफ्राव ड्राइभारफोर दंबा बा सिना जाना ड्राइभार दंबा बिसिनाव सोंबानो मिन्थिगोन माबायदि ड्राइभारनि लाइफआ सेन्देलाव सिथाबजोबो बे हाया बेनिया बेलेग ना जोंनि हरैनि बायदि नङा दा नैबाव ग्रेभेल अबेबा गारनाय दङ बेयावथ' मोजां जाहैबाय ओमफ्राय अबेबाथ' सेन्देलाव सिथाबबाथाय गानो नागिरा आरो आं दा दै दंना गैया नायग्रोदोंमोन दा दै लानानै फैनि बाल्थिंसे मोनाबाथाय थाया नालाय बायसान्स दा थाबावनांगौबा जारला जागोन दै मोनाबा स्टार्ट खालामै थावाबो 10 लिटारसोआ जामखाबायदां सानथामाव माखासे बे सकि गेटनिफ्राय फैबायना लड लानानै आरो ट्राफिक जाम लोगो मोनबाय मालिकफ्रा बेफोरखौथ' बुजिया हाब थावा इसिबां बोरै जामखो नै बेफोरबायदिबो आरो मोनसे कुइसन थागोन आरो स्टार्ट होबाय थायाबाबो बेटारिया स्टार्ट जानाय नङा फांखा लाबाय थानाय हरसे दा आधा घन्टा गाहाम स्टार्ट होनानै दोननांगौ जायो दिनाव खेबथामसो स्टार्ट होनांगौ गारिया खारालासिनो बिदि दोनबाय थायोबा ना बेफोरबायदि दोनबाय थायोबा स्टार्ट होबाय थानांगौ नङाबा बेटारिया स्टार्ट जानो नागिरा फांखा लानाय मा लानाय मालिका बेफोरखौथ' बुजिला स्टार्ट होबाय थानाय मानाय आरो ट्राफिक जामफोरखौ मिथिला माबोरै थाव जोबखो नै बेफोरखौल' सानो आरो मालिकफोरा बिसिना किल'मिटारखौल' हिसाब इस्किनि 5 किल'मिटार 6 किल'मिटाराव इसिबां थाव थांबाय नैखौल' बुजिगोन आरो बिसोरो हाब बिदिबा मारै सोलिनो हानांगौ नै बेफोरबायदि खोथा बुंगोन ओमफ्राय दा बिसोरथ' ट्राफिक जाम जानाय आरो बिदि गोदोनानै थानायाव स्टार्ट होनाय बेफोरखौ जेबो हिसाब गैला दा मोनानियाथ' जाबाय दे दा दिनै बायसान्स खालि जायाबा दा मोनायाव संजानायनि बेबस्थाया जाबाय दै लाबोनानै दोनफैखाबाय दा मोनानि थाखाय साना सोमनानै दोननि ओंख्रि जानो साना आलु संनोसै दा मोनायाव खालि जाबाबो जायाबाबोथ' जानायाथ' जानांगौ नालाय दा गोबां फंबाय बा बिदाफोरानो कमेन्ट खालामो आं थाफानो हागोन नामा नोंजों सोलोंनो हागोन नामा बिथांमोना माने ड्राइभार जानो आफसुस दं ड्राइभार जानो गोसो दं दा नोंथांमोननो आं एकदम नंथारगौ थारखौनो दे एकदम फेक नङा दिन्थिबोगासिनो ब्लगनि गेजेरजों माबायदि ड्राइभारनि लाइफआ दा बयनिबो लास्ट अपसनानो थायो ड्राइभार खालामनानै जानाय माने गारि सालायनानै जानाय बयनिबो माने फेलियर लाइफआव आरो जायफोरना साक्सेसफुल जायाखिसै जाय टारगेटखौ हास्थायबाय थानानै जाफुङाखिसै लास्ट अपसनानो थाहैयो गारि सालायनानै जानाय दा आंनि एक्सपिरियेन्सखौ आं शेयार खालामगोन आरो दे माने आंनावथ' बुजायनो हानाय इसेबां मानि गोहो गैया बा माबा गैया मा होनो बेखौ आइडिया गैया नोंथांमोनहा गासिबो गोरों गोरा जोबखा गिदिर गिदिर फरायनाय जोबखा थ' आं आंनि एक्सपिरियेन्सखौसो शेयार खालामबाय थायो आरो आं बुङो आरो ना बेनो आंनि एक्सपिरियेन्स माबोरैहाय आं खस्थ' मोनबोदों माबोरै सोलिदों दा लाइफआ बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामो आरो नोंथांमोनहा बांसिनानो मोजां मोनो सापर्टबो खालामो दा माखासे नेगेटिभ सानग्राफोराथ' सानग्राखा गाज्रि सानग्राफोरा माने हेटार्सफोराथ' हेटार्सखा बेखौ आं नांजाया हेटार्सफोरखौबो धन्यबाद भिडिअखौ नायनायनि थाखाय लास्ट अपसनावनो जेरावबो फेल जाजोबबाथाय लास्ट अपसनाव ड्राइभार खालामनानै जानायानो थाहैयो आरोना स' आं खिन्थु जेरावबो ट्राइ खालामाखै जेरावबो माने फेलबो जायाखै आरो टारगेट आंनिया डाइरेक्ट आं चुज खालामदों ड्राइभिंखौनो जेब्लानिफ्राय आं बुजिनो हादों एसे ना दिमागाव एसे साननो हानाय माबा फैदों 2013 निफ्राय आं गारि सालायदों दिनैसिम मोजाङै मोजां सोलिनो हागासिनो इसोरनि अननायाव ओमफ्राय 2013 निफ्राय
सिगांनिफ्राय सलायनाय हिसाबै एसेबाबो एक्सपिरियेन्स दं आरो ना आंनाव माने ड्राइभार लाइफआ माबायदि बेफोरखौ बुंनो हानायनि बै समाव मोजांमोन ड्राइभार लाइनावबो माने इसां माने जेब्ला ओभारलडखौ नोजोर लायामोन ना बै समाव ओभारलडनि ओमफ्राय दा प्लास बिराद माने टेक्सनि बारायनायनिफ्राय बिनि उननिफ्रायनो माने डाउन जालांदों आरो खामायया गारि लाइनावहाय माने दिगदार आरो खस्थ'बो बारा जालांनाया नैबेनिफ्राय जालांदों बे लकडाउननिफ्रायनो गासिबो रुल्सआनो बांसिनानो सोलायलांजोबदों मानसिफ्रा लकडाउनाव मा खालामगोन मा मागोन जाबायना गोबां रुल्स बानायनानै लादों लकडाउननिफ्रायनो माने एकदम आल बाल जादों आरो ओभारलडआबो बांसिन नोजोर नांबाय लकडाउननिफ्रायनो दा बिनिफ्रायनो माने ड्राइभार लाइनाव बिराद गुलाय गुजाय आरो खामाय गैयायानो होनजायो दा लकडाउननि सिगां आं गारि सालायनानैनो माखासे सम्पथिफोरखौ आरजिनो हादों आं न' बानायदों फिसा फिसौबाबो आरो गिदिरथ' न' बानायनो हायाखै न' बानायदों प्लास आंनाव दा हाबो दङ एसे माने बुरजाबो नङा माखासे गय बागानबो गायबाय बेनो आरो दा माखासे बानायबोनो हादोंमोन लकडाउननि सिगां जा इनकाम फैदोंमोन बे इनकामजोंहाय आरो बिनि उनावथ' दा जेबो बेजों आं लामाखौनो नुहुरखायाखिसै दा नोंथांमोना साननानै नाय गोबां मानसियानो सोंबाय थायो दे 12,000 पेमेन्ट आंनिया 12,000 पेमेन्ट ओमफ्राय गारि खारबाथाय 500 थाखा मोनो लकेलाव आरो ओमफ्राय बाहेरायाव बिदिनो तेजपुर बायदिसिना थाङोबा 1000से मोनो बेबो साननै सानथाम जाहैयो तेजपुर थांबाथाय एखेयानो आरो लकेलाव खारनायजों तेजपुराव थांनायजों दा 500 जों दिनै सानब्रै जाबाय बे 500 जानायनि थाखाय आरो डेलि जुदि जायोबा ना डेलि जायोबा 15,000 जाहैयो 500आ मासावहाय दा मासाव 12 टिप 15 टिपनि बारा जाया ओमफ्राय नोंहा जानायावनो मासाव 6-7,000 बिदि बिल जायो दा माइरंनि दामफोरखौथ' मिन्थिखायो गुवाहाटि एरियायाव मैगं थाइगंनि दामा माबायदि नोंथांमोना टाउन एरियानि एसेबाबो दामफोरखौ मिन्थियो जोंनि गामि बायदि नङा थ' जोंनियाथ' लकेल माइरङा 20-25 थाखाल' बाहाय 35निबो मोनबावा 40 थाखा 40आनो लास्ट अबावबाथ' 40निबो मोनबावा दा बेबायदि आरोना हालोदा दा बेबायदि फैसा बाहायालासिनो जुदि नोंथाङा खस्थ' खालामथाबबाबो ना मान्थलि 15-16 हाजारनि बारा दोननो हाया बे गुवाहाटि एरियायाव आरो आं बेलेग जायगानिखौ बुङाखै 15-16 हाजारनि बारा दोननो हाया बे गभार्नमेन्ट गारिफोरा बेलेग माने बिसिनाथ' 40-45 हाजार 35 हाजार बिदि पेमेन्ट जायोना माने कम्पानिनि आन्दारावआ जोंनाथ' ट्रान्सपर्टसो नालाय मालिकासो पेमेन्ट होयो आरो नोंथाङा जुदि माइरं मैगं बायालासिनो हटेलाव जायोबाबो ना 70 थाखा मिरामिसबाबो 80 थाखा आरो नोंथ' मिरामिस जानो हाया जा ड्राइभार लाइनाव ओंखाम जाग्रा दाबाफोर बेफोराव नों मिरामिस मालाबाबो जानो हाया मानो होनना बुङोबा जोंनि जानायजों बिसिनिजों मिलाया एकदम माइरं रुनाय सङो माइरं गिदिरा बेखौ सङो ओंख्रिफ्रा जाया ओरैनो दै बायदि बेदरजोंबा एसेबाबो खहाबो ना बे 500 थाखाजों बोथिनै जाबायलायनो 70 जेन'बा 70-70खौनो लाबाय आं एकदम कुनजुसि खालामोबाबो 140 थाखा थांबाय दिनाव साननैनि बाराथ' लाखायो खालि खालामनाया माने सानसेल' जाबाय सानसे खालि जाबाय साननैनि बाराथ' लाखायो दा बोथिब्रैयाव 280 जाखाबाय आरो प्लास नोङो नास्ता जागोन बेलासियाव साहा पानि लोंगोन आरो नों लोंग्राबाथ' बैखौ थाइसेबो थाखानाय नङा आरो सिगारेट सोबग्राबा गय जाग्राबा बेफोरबायदि हुदा दंबाथ' माने बे फैसाया एकदमबारे माइनाससो जागोन आरो पकेटनिफ्राय थांगोन दा नै बेबायदि कन्डिसन आरो नों अबेबा रायजा पुलिसफोरजों दम होजा पाब्लिकजों दम होजा सोरबा लकेलजों दम होजा सोरबा बाइक सालायग्राजों दम होजा सोरबा कार सालायग्राजों दम होजा गावनि दायबाबो बेबायदि ट्राक लाइनाव कम्पानियावथ' कम्पानि सैमा बाहायखायो माइनाव लानांखाया माने कम्पानिया बिदि बुंदों सैमा बायदि बायनांगौ गारखा आरो मेलेमनिफ्राय जेराव कम्पानियाव बिदि खालामखायो ड्राइभारखौ दा बेखायनो आं बुङोना जोंनि लाइमोनफोरखौ जि माने ड्राइभिं सोलोंनो आफसुस दं गारि सालायनानै जानायनि टारगेट खालामदों दा बेफोरखौ एबजर्ब खालामनो हायोबासो माने सहायनो हायोबासो बेफोरखौ ड्राइभिं लाइनाव हाब आरो नङाबाथ' गावनि गोसोबायदि सोलिग्राबा बिराद दुखु मोनबाय थागोन आरो नों गोसो सिगाव आयो बिदि बुंबाय बिदि माबाय आं न'आव थायोबा बिदि बुंजायामोन बेखौ माने नोंथाङा सहायनो हायोबा ड्राइभिं लाइनाव हाब आरो दा गोबाङानो खामानि आन्दायनानै दिल्ली मुम्बाइ थाङो ओमफ्राय दिल्ली मुम्बाइ इउपि फोरनि मानसिया जोंनि नर्थ इस्टआव आसामाव फैनानै बिजनेस सलायगासिनो खामानि मावनानै जागासिनो दे जोंनिया मा गामि एरियायाव खानाय सिननायखौबो बिराद गाहायाव साननानै लायो मानसिफ्रा ओमफ्राय बेनो बिराद बुहुल जोंनिया खानाय सिननाया दा खानाय सिनग्राफ्रा जोंनि सान्तिपुर एरियायावनो जोंनि चिरां सान्तिपुर एरियायावनो आरो बिहारिफ्रा बिराद खामायफैयो दादगारि एरियायाव बिराद खामायो गासिबो इउपि बिहारनि गोजा दादगारि एरियायावथ' बिजनेसफ्रा गस्ला दखान ओमफ्राय बिदिनो बर्तन बार्सन दखान सेन्देल दखान गासिबो बायह्रानि गोजा आरो दे जोंनिया एफोराव नोजोर होआ
खालि खामानि मावनानै हाजिरा मावनानै फैसा मोननांगौ बेखौल' नोजोर होयो जोंनिया दा खानाय सिनग्रायाथ' बांसिनानो इउपिनि गोजा बिहारनि गोजा दादगारि चिरां एरियायाव आरो भुटान बर्डाराव सासेयाव 50 थाखायैबाबो 10 जन सिनोबा बेसेबां जायो आरो दारि हनाय मानाय मोखां फेस वाश बायदिसिना बेफोरथ' गोबां दाम लाबावो माने एसे मुलि फुननानैनो 150-250 थाखा लायो 50 थाखानिबो मुलि थाङा नै बेफोरबायदि आरो बिजनेसआ माने जोंनिया बेफोरबायदिखौ सोलोंनानै लाया डाइरेक्ट फैसा मोननाय बेफोरखौसो नांगौ मेकानिकआवनो जोंहा बर'फ्रा बिराद खम आं बुंखाबाय सिगांनि भिडिअआवबो मेकानिकआव सोलोंनानै लाया डाइरेक्ट फैसा नांगोरो दा सोलोंनाय टाइमाव गासिखौबो सोलोंनानै लायोबा नोंहा रायजो जायोबा संसार जायोबा आरोना नोंहा खस्थ' मोना माने खामानि रोंखायोबा खामानिबो आन्दाया नैबे आरो दा जेब्ला जों ड्राइभिं सोलोंदोंमोन ना होमब्ला बिदि गैयामोन लोगोजों सोरजोंबा थाफानो मोननाय सोरजोंबा हेल्पार थानो मोननाय बिदि गैयामोन बिराद खस्थ' माने बर'फ्रा ड्राइभारानो खमखामोन नालाय 2013-14आव बा जोङो बिराद खस्थ'यै माने गुबुन जाथिजों थादों माखासे ड्राइभिं कर्स लानानै आरो कर्स लानानैथ' नों डाइरेक्ट सलायनो मोना ना सिनाय जानांगौ ड्राइभारफोरजों थानांगौ सासे ड्राइभारा बुंनानै होयोबासो नों गारिखौ मोनगोन बेबायदि आरो ओंखायनो गुबुन बेलेग जाथिजों थानानै बिराद खस्थ' मोनदों जोङो ड्राइभिं कर्स लानायनि उनाव माने सिनाया नोंखौ कर्स लानानै नों ड्राइभिं रोंनानै फैबाबो सोर ड्राइभार होननानै सिनायनो गुबुन ड्राइभारा सिनायथि होआबा दा जोंनिया बेल' आरो माने डाइरेक्ट फैसा लुबैयो बेनो जोंनियाव दा मावनानै जानो रोङोबा बिजनेस लाइनाव माथा मारियोबा आरो दिमाग बाहायोबा बिराद दङ दा जों बे खामानिखौ सोलोंदों आं गारबायबोमोन माखासे समाव लकडाउननि उननिफ्राय गारबायबोमोन बोसोरथामनि उनावसो आं स्टार्टिं हमफिनदों दा सोलिगासिनो जिखुनु ओमफ्राय माखासे बिजनेसावबो आंना दा सोलिगासिनो बिजनेसबो सलायग्रा मानसि दङ ओमफ्राय दा नोंथांमोनखौ खालामो माने ड्राइभारनि अनगायैबो बेलेग खामानि माने सोलोंनो जुदि मौका मोनदोंबा चान्स मोनदोंबा सोलोंनानै ला खानाय सिननायखौ सोलोंनानै ला बिराद मोजां बिजनेस बियो न'आव थानानै बिसि फिसाजों संसार जानानै बे खामानिखौ मावनो हायो मैगं थाइगं बिजनेसाव हाब जेरखम आलु बिजनेस बायदिसिना बिदिनो हेनथेन आलुल' नङा माने गासिबो मैगं थाइगङावनो दा बेंगलनिफ्रायसो लाबोनानै फानफैयो जोंनि एरियायाव आरो बाजार हाट बाजारफ्राव नोंथांमोना नुयोना सेस बेलेग जाथि गोजा दासो सासे सानै दङ माने बर' बेफारिफ्रा मैगं बेफारिफ्रा आरो खामानिखौ डाइरेक्ट मावनाङा दै एसे सोलोंग्रोनांगौ नलेज लाग्रोनांगौ नों रोङाबा डाइरेक्ट खामानि मावोबा फैसा दं थाखा दं होननानै मालाबाबो साक्सेसफुल जानाय नङा नों अबेबा नङा अबेबा गाब्र'थारगोन आरो अबेबा नङा अबेबा लस जाथारगोन ओंखायनो एक्सपार्टफोरजों सोलोंनांगौ माखासे एसे दैज' लानांगौ खामानि रोंबासो नों खुद मावनो हागोन नङा होमबा दा कम्पानिफ्रावबो नुयो जोंनि बर'फोरखौ आरो लेबारफोरखौनो बांसिन नुयो सुपारभाइजार रावखौबो नुनो नागिरा नुबाबो सासे अबेबा सानै मोनसे कम्पानियाव बेबो मा होनो लेबार लाबोनानै सुपारभाइजार जानाय लेबार जमा खालामनानै माने एसे नायग्रा लाइनाव थानाय बेफोरबायदिल' आरो बे मेनेजार सुपारभाइजार लाइनाव माने बिराद खम कम्पिउटार रोंजोबबाबो लेबार लाइनाव हाबनाय दं आं गोबांखौनो नुबाय आंनि लोगोआनो दं बेबायदि गोबां कम्पानिफ्रावनो जों हाबोना दा गोबां कम्पानिफ्राव लड खालामनो थाङो बर'फ्रा लेबारफोरल' नुगोन आरो बर'फोरखौ दा दुखु नाङो आरोना बेफोरखौ नुनानै माने गोसोआव साननाय फैयो जोंनि मानसिफ्रा माने गोजौ लेभेलाव रावबो गैया बिदि सानखांनाय फैयो मालाबा गोजौ लेभेलाव बेलेग जाथि गोजा थायोना बेफोरखौ नुनानै दुखु मोनो गोसोआव बारासो जालायलांबाय आं बुंनाया दा आं बेखौनो आंनि एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामो आरो दा सोलोंनाय टाइमाव सोलों डाइरेक्ट फैसा नागिरनाङा नोंहा फिउचाराव माने इयुनावहाय संसार जानाय टाइमावबा नोंनि लाइफआव नांगोन ना उनाव खामानि रोंनांगोन माथो मावनानै जानो नङा होमबा ओंखायनो दा ओरैनो थानायाव सोलोंनाय टाइमाव सोलोंनानै ला जा खामानिखौ नोंथाङा मोजां नुदों मोजां मोनदों खामानिखौ नोंथाङा सोलोंनो गोसो सोलोंनानै ला उनाव खामानि जानाय बायदि लोंनानै मानानै बाइक सानानै जेबो लाब गैया सोरबा सोरबा आं गोबांखौनो नुबाय थायो बाइक साब्रांलाबायनाय बिमा बिफानाव फैसा बिनानै जौ लोंनाय सिगारेट सोबनाय दसेनि थाखाय हिर' देखायनाय खुनु लाब गैया भाई बेफोरबायदिजों नोंहा सोलोंनाय टाइमाव एकदम सोलोंथारनांगौ आरो नङाबा इयुनाव गोदाव सोराव जायो दा जोंनिया डाइरेक्ट फैसाल' नागिरो जै 18 बोसोर प्लास जाबाथाय सोरबा स्कुल गारबाथाय डाइरेक्ट फैसा नागिरो फैसा गैलालै फैसा नांसिगौ खामायनानै मबाइल बायनांसिगौ बाइक लानांगौ नै बेफोरबायदि सानो आरो माने सोलोंनायखौ साना लेखा गारबाबो जोंहा सोलोंनो गोबां खामानिफोर दं मावनानै जानो थाखाय नङा होमबा सोलोंनाय टाइमाव सोलोंनानै ला जेखुनु खामानिखौनो सोलों जाहाथे उनाव खामानि होयो जोंनि बे मालिकआ नुवाखै दिल्लीनिसो बे मालिकआ दिल्लीनि ओमफ्राय आरो अबेबा मुम्बाइनिबो दं मालिकफोर आरो जों मुम्बाइफ्राव थाङो खामानि मावनो नङा होमबा इसोरो बाव फैनानै नै बिजनेस सलायफैयो बेफोरबायदि ट्रान्सपर्टनि बेबो बायह्रानिफ्राय फैनानै सेकेन्ड हेन्ड गारिफोरखौ दिल्लीनिफ्राय लाबोयो खमाव दिल्लीयावथ' माने पलिउसननि थाखाय सलायनो होआ नालाय
15 बोसोरनि बारा सलायनो हाया गारिखौ दा 15 बोसोर जाबाथाय खमाव फानहरो आरो बाहेरायाव दा बेफोर गारिखौ गावसिनिफ्राय लाबोनानै खमाव बायना लाबोनानै दा ट्रेन्सपर्ट सलायफैयो आरो बिसोरो जोंनिया फैसा थाबाथाय मा एसे फैसा थाबाथाय गारि दामि गारि बायबाय बेनु सिनु बायबाय ओमफ्राय 2 नाम्बारबो बाय हनै माबा दा बुंबाबो गाज्रि जागोन 2 नाम्बारबो बाय माबा जौबो बाय अबेबा भुटाननिफ्राय जौ रोगाबाय नै बेफोरबायदि फैसा थाबाथाय 2 नाम्बारखौल' डाइरेक्ट नोजोर होयो 2 नाम्बाराव फैसा दं होनसै मावनोसै 2 नाम्बार दा बेफोरबायदि बिजनेसखौ नङा आरो थाखा फैसा दंबाना बेफोर ट्रेन्सपर्ट लाइनाबो बिराद मोजां बिराद लाब थायो आरो गोबां बिजनेस दं गोबां बिजनेस लाइन दङ मोजां 1 नाम्बार बिजनेसानो थाखा फैसा दंबा दा बेफोरखौ नायस'ना डाइरेक्ट माहाजोन जानाय सर्टकाट 2 नाम्बार मावो जोंनि मानसिफोरा बेफोरखौ नुनानैबो गाज्रि मोनो स' बुंथावा बेफोरखौ खिन्थु आंनि एक्सपिरियेन्सखौ बुंबाय आरो जों बाहेरायाव खारग्रा मानसि नालाय माने गोबां मानसि लोगो मोनो गोबां मालिकफोर लोगो मोनो गोबां गिदिर गिदिर मानसि लोगो मोनो दा बेफोरखौ नुनानै एक्सपिरियेन्स मोननानै बुङो आरो ना दा सोरबा सोरबा गाज्रिबो मोननो हागौ नोंथांमोनहा सोलोंनाय टाइमाव सोलों डाइरेक्ट फैसाखौ नायनो नाङा जाहाथे इयुनाव नोंनो खामानि होयो दे लोगोफोर आरो जोंनिया मोनसे मा जै खेबसे फेल जाबाथाय माने खेबसे जाफुङाखैबा माबा मोनसे नोंना साननाया जायाखैबा गासिबो गारजोबनानै जौ लोंनायाव थायो फाग्ला जालाबायो आंना ओरैबायदि जायाखै होननानै एकदम गोसोखौ हगारसारलाबायो दा बेबो मोनसे गाज्रि आरोना स' बेखौ आं बुंनो सानो नोंथाङा जुदि खेबसे फेल जादोंबा खेबथाम ट्राइ खालामबाव मानो होननानै बुङोबा फेल जानाया जोंखौ माने फोरोंनायसो जायो नङा होमबा मोनसे एक्सपिरियेन्ससो होयो माबायदि जाबा माबायदि फेल जायो खामानिया माबायदि जाबा साक्सेसफुल जाया स' बेखौ नोंथाङा एक्सपिरियेन्ससो मोनो आरो ट्राइ खालामबाय था जेब्लासिम जाया जेसेनो ट्राइ खालामगोन एसेनो नोंथाङा एक्सपिरियेन्स जागोन नैबे आरो दे लोगोफोर आंथ' बुजायनो हानाय इसेबां गोहो गैया आं दहायबो बुंदों आंनि एक्सपिरियेन्सखौ नोंथांमोननो शेयार खालामदों दे आंहाबो गोबां खाहानि दं नालाय स' मालाबा नेक्स्ट भिडिअ नोंथांमोननो शेयार खालामसै दा टाइमाथ' नै 10:12 जाबाय 10:12 दा दासिमबो कल फैया दा खालि जायोबाथाय फन फैगोन आरो फन फैबासो थांनांगौ बेनिफ्राय गारिखौ लानानै दा दिनैबा जागोन ना जाया बेखौ बुंनो हाया जुदि दिनै खालि जायाबाथाय गाबोनथ' आं जेरैखिजाया थांनांगोन गारिखौ बिदिनो लडैनो गालांनानै थांगोन आं सोरबाफोर जोंनि ट्रान्सपर्टनि ड्राइभारफ्रा खालि खालामफैथोंसै आंना थांथारनांगौ नालाय इम्परटेन्टथार जेरैखिजाया थांगोन आरो गाबोन बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै जुदि आं बुंनायखौ सोरबाफोर गाज्रि मोनदोंबा बा गोरोन्थिफोर जादोंबा आं निमाहा बिबाय आं रावखौबो लानानै बुङाखै रावखौबो रुजुनानै बुङाखै आंनि एक्सपिरियेन्सखौसो आं शेयार खालामदों दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव दे जय बर' हारि